हेलो लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे गोदान गोदान निउस आपडेट लाना फैलायबाय। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। गिबियावनो दङ केन्द्रीय सरकारा मैया भारतनि सोलोंथाइ पलिसिखौ सोलायनायनि बाथ्रा बुंदों। 1992 मायथाइनि उनाव 2020 मायथाइयाव गुदि थाखोनिफ्राय लानानै गोजौ थाखोसिम सोलायनाय जादों। सिगां 10+2 फरमेटआव दंमोन, बेखौ सोलायना दा 5+3+3+4 खालामबाय। माने सिगां अंगनबादिनिफ्राय लानानै क्लास 5सिम मोनसे बाहागो दंमोन, बेनिफ्राय क्लास 6निफ्राय क्लास 8सिम मोनसे बाहागो दंमोन, क्लास 9निफ्राय क्लास 10सिम मोनसे बाहागो दंमोन आरो क्लास 11निफ्राय क्लास 12सिम। दा बेखौ सोलायनानै अंगनबादिनिफ्राय लानानै क्लास 2सिम मोनसे बाहागो आरो क्लास 10निफ्राय मोनसे लानानै क्लास 5सिम मोनसे बाहागो आरो क्लास 6निफ्राय लानानै क्लास 8सिम मोनसे बाहागो आरो क्लास 9निफ्राय लानानै क्लास 12सिम मोनसे बाहागो आरो दा जा गोदान मोनसे पलिसि खालामदों बेवहाय क्लास 9निफ्रायनो गोसोबायदि साबजेक्ट चइस खालामनो हागोन नोंथांमोना। जाय बिथांमोना फरायसा जागोन बिथांमोना गोसोबायदि क्लास 9 मोनबानो गोसोबायदि साबजेक्टखौ चइस खालामनो हागोन। आर्ट्स स्ट्रिम साइन्स बिदि नांलाया, माने चइस खालामना गोसोबायदि बबे मोनसे साबजेक्टखौ चइस खालामो बेखौनो चइस खालामनो हागोन। थ' नैथियाव दङ BPFनि बिजाथि नेरसोन बर'आ रायजोफोरजों होना हरजादों। 32 नं भेरगाव BPFनि बिजाथि नेरसोन बर' बिथाङा मेल खालामनो थांनायाव मोखोनाबारि गामिनि रायजो राजाफोरजों मेल खुंनो होजायाखै। थांनाय बोसोराव BPF खुंथायनि खामानि मावैनि जाहोनाव दुखु मोननानै रायजो राजाफोरा गोबां नारा नाथा BPF गो बेक स्ल'गान होना मेलनि जायगानिफ्राय जानगार होयो। थ' फै बिदिब्ला बिनि भिडिअखौ जों नायग्रोना लाग्रोदिनि माबायदि बिथांमोना होखारजादों। जाना फैदों नं 32 भेरगाव BPFनि बिजाथि नेरसोन बर' बिथाङा रायजो राजाफोरजों होना हरजादों। नंगौ, नोंथांमोना थारखौनो खोनानो मोन्दों। नं 32 भेरगाव BPFनि बिजाथि नेरसोन बर' बिथाङा मेल मिटिं खुंनो थांनानै रायजो राजाफोरजों होना हरजादों। बे समाव जों मिथिगौ दि बिटिसि बिसायख'थिखौ आसाम स्टेट इलेक्शन कमिशनारआ थाबैनो खुंफुंनो बिथोन होनायलाय नं 32 भेरगाव BPFनि बिजाथि नेरसोन बर' बिथाङा मेल खालामनो थांनायाव मोखोनाबारि गामिनि रायजो राजाफोरनि जेबो खामानि मावनो हायैनि थाखाय होना हरजानाया बिटिसि नाङैनो BPF हान्जाखौ लाजिथावना खालामदों। थामथियाव दङ क'क्राझार जिल्ला मेजिस्ट्रेटआ माखासे वार्डफोरखौ कन्टेनमेन्ट जन फोसावबाय। क'क्राझार सहरावबो COVID-19 पजिटिभनि अनजिमाया बांबोगासिनो थानाय थासारिखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला मेजिस्ट्रेटआ क'क्राझार सहरनि रबीन्द्र नगराव मिथिस'हायै समसिम कन्टेनमेन्ट जन महरै फोसावो। मख'नाय जायोदि थांनाय बावैसो सान सिगां शान्तिनगर, गौरनगर आरो रबीन्द्र नगरनिफ्राय गंसे नखरावनो 7 सुबुंफोरनि मोदोमाव COVID-19 पजिटिभ केस मोननायखौ नोजोर लाखिनानै क'क्राझार जिल्ला मेजिस्ट्रेटआ रबीन्द्र नगराव कन्टेनमेन्ट जन फोसावो। क'क्राझार कभिड देहा फाहामसालिनिफ्राय लोगोसे सासे COVID-19 बेरामिया खारखुमादों मैया, बेनिखायनो पुलिस बिफाना हाई एलार्ट खालामदों। मैया सासे खारखोमादों माने COVID-19 हस्पिटालनिफ्रायनो। बिटिसिनि गाहाय सदर क'क्राझार नोगोर आरो क'क्राझार जिल्ला नाङैनो COVID-19 पजिटिभ थासारिया साग्लोबसारनाय गिख्रंथाव सुबुङारि बारायग्लांनाय गिख्रंथाव थासारिनि समावनो क'क्राझार RNB COVID-19 हस्पिटालनिफ्राय COVID-19 बेरामिया खारखोमा लांनाय जाथाया कर'ना दावहारु डक्टर, नार्स आरो ओनसोलनाङैनो गिथावना थासारि लाबोदों। जाथायनि सोमोन्दै क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालिनि डक्टर AS शर्माखौ खौरांगिरिनो मिथिहोनाय बादिब्ला क'क्राझार जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय जेलनि जोबजारु सुकत मुर्मु 27 बोसोर बैसोनि रुपे शुक्ला मुंनि COVID-19 पजिटिभ बेरामिया मैया फुंबिलिनि समावनो क'क्राझार देहा फाहामसालिनिफ्राय खारखुमायो होनना बुङो। जेब्ला डक्टर आरो नार्सफोरा बेरामिखौ बिसिनायाव नायगिदिङो अब्लासो हमनो हायो होननानै फोरमायथिनो बावो। नाथाय हरखाबै सासे बेमारिया माबोरै खारखुमानो हाखो बेनि सायाव क'क्राझार पुलिस बिफाना गोख्रोङै संदानगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो क'क्राझार जिल्लानि जोबथेसालियाव जोबनानै दोननाय COVID-19 रुगि COVID-19नि पजिटिभ खारखोमानाय सुबुंखौ चिरां जिल्लानि थाइलिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सान्थिपारानि होननानैबो सुलुङाव फोरमायबावदों। ब्रैथियाव दङ 31 आगस्तनि 30सिम स्कुल कलेजआ बन्द थागोन आरो जिम हलआ 5 आगस्तनिफ्राय खुला थागोन। जिम हल बायदिया 5 आगस्तनिफ्राय खुला जासिगोन। बेनो दङ 1 आगस्तनिफ्राय आनलक 3.0 जागोन 1 आगस्तनिफ्राय। बाथियाव दङ मैया गासै 4 आसामाव COVID-19 जों थैदों। बिथांमोननि मुंखौ आं फारियै बुंनोसै। गिबियाव दङ बिमल पल 79 बोसोर बैसोनि काछारनिफ्राय, हेमा देबि 70 बोसोर बैसोनि तिनिसुकिया आरो डक्टर SW हुसेन 85 बोसोर बैसोनि आरो देबारि कर्माकार फ्रम बिसोर सानैबो 40 बोसोर बैसोनिमोन बियो, सानैबो बिसोर जरहाटनिफ्राय। बेनि उनाव दङ 6थियाव पाठशालायाव 2 सुबुङा ट्रेननि सिगाङाव बारजुमनानै थैदों। बिथांमोना दादार एक्सप्रेस ट्रेननि सिगाङाव बारजुमनानै थैदों 2 सुबुं आरो बिथांमोननि मुङा जादों
बिथांमोननि मुङा जादों 21 बोसोर बैसोनि सासे अंकुर दास आरो 27 बोसोर बैसोनि बाइजान टाकुरिया सानैनि मुङाबो खोन्थानाय जाबाय आरो बिथांमोना मैया 7:15 PM 7 रिंगा 15 मिनिटाव बिथांमोना बारजुमदों आरो ट्रेन नाम्बारा जादों 05646 स्निथाव दङ बाहुबालिनि डिरेक्टर बा बाहुबलि फिल्मनि मेकार SS राजामौली आरो बिथांनि फेमिलिनावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। नैबे सावगारियाव जा नुदों बिथाङानो जाबाय SS राजामौली, बिथाङा बाहुबलिनि डिरेक्टर। बेनो दं 8थियाव मैया अरुणाचलाव 4.3 मेग्निट्युडनि बांग्रिं मावदों अरुणाचलनि पेंगिं होननाय खाथियाव। बे माने 10:58 मैया हरनि 10:58 हरनि। बेनो दं मैया आसामाव गासै कर'ना पजिटिभ मोननाय जादों 1340 आरो दा 36,000खौ बारबाय, क्रस खालामबाय। दा दङ टटेल केसेस 36,295, हामफिननाया दङ 23,830, एक्टिभा दङ 8,368, थैनाया 99सिम बांबाय आरो माइग्रेट दं 3। थ' दिनैनि भिडिअ' जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव।